चीनी 45 कमलपुर एसेंब्ली अंडर नागफुल बिसु चुं कैसा हाथी पांदा संचाका ओ हाथी पांदो खाइमानि कारण कैसा न बसां सालो चीनी कैसा चंगमारी तंगो बिसि चंगमारी विलेज काउंसिल चंगमारी ओ चंगमारी न रुगुई चुं तिनी कैसा हाथी पांदा खलाइका ओ हाथी पांदा वो गोबांखौ बरनो फाइ मानजा फेका एवं फाइनाल सालरगो चुं तिप्रा मथानि बिसि निर्वाचन कमलपुर एसेंब्ली जे 6टा बिसि तंगमानि ओ 6टा बिसि चुं जयजुक्त उनाय एवं लुकुरब खातुं खाजां जाक बिसि निर्वाचन उना बागै चुनो बुट ना बागै सिपर तयार रंजाक एवं फाइनाल सालरगो चुं तिप्रा मथा चुं जेमने खुसि खानो नागफुल बिसि चुं काप्लाय उनाय एबा ओ ग्रेटर तिप्रा लेन माने एबा ओ तिप्रा सारनि मानथाय आबो बुसु जति हाकसार एबा बुसु जति दाना दं थानाय सालगाव नरब चिनि बुबाग्राना चिनि तिप्रा चेयरमैन बुबाग्रा महाराज पदु किशोर बहुति दर खाना मंखा चिनि सेमिफाइनाल बिसि काउंसिल निर्वाचन म सेमिफाइनाल ओ सेमिफाइनाल नि माध्यमे आगामी दिन प्रमाण उनाय चुं गडा तेपालेन बुसु तुइ साम्पा उनाय कारण बिसि निर्वाचन माध्यमे चुं कैसा जानानै नाम सुनाय फाइनाल थुना बागो चुं रेडी दं बिसि निर्वाचन खा सेमिफाइनाल एवं 2023 विधानसभा निर्वाचन खा चिनि फाइनाल ओ फाइनाल थुनाबो चुं रेडी दंगो एवं ओ फाइनाल चुं थुंनाय एवं फाइनाल बो चुं जितिनाय एवं गडा त्रिपालेन चुं मानाय बुबाग्रा नेतृत्वे आबो चुं खाख्लायो